ना बोनो थांनो ओंखारदों ना बोनो नै ना हरलाय नै मना नै फोथा गोजा दं नालाय नायगासिनो नैसो हाय लोगोफोर होनलाय दे मना हाय लोगोफोर आं लंटंसो सासेयाबा बबेथिं थांदों नायलाय लेंहर बा जोब्राबावलाय आथिङा बाब अब थांनो नोङो आइ थाबायनायानो मा जाखोसै खायथालागा जाबाय गैला नों मोनहैनाय नंला ना बोग्राया दासो फैदों हा बुथुम मुस्रि दंखायो फै नै बाजै मोनाव ना बोनो फैदों आरोना जोंहा फुख्रियानो जि गिदिरखा थाइलेण्डल' मोनगोन खोमा फुख्रिया बेनो जोङो ना बोगोना बिराद गिदिर हांसोआनो जाजोब्बाय खोमा बेयावनो बोगोन आरोना मोनगोन ना मोना नायनोसै है मेंबाय मुस्रिखौ दोनथ'नानै जेखाइजों गुरबाय नै आफिया ओमफ्राय बिथिं सासे जे सारदों नोंखौ लायाखै खर'खौ नोंबा सोर खर'खौ देखायाखैना जेजोंसो बांसिन गाखोदों बोफिनसै एबार नाखौल'सो दा फिसा फिथिख्रिसो दाहाय दानगोनब्रा नोंखौ आं ओमफ्राय बिथिं सासे आफिया जेखाइजों गुरदों ओमफ्राय दांग्रोमबाबो मोनो आरोना गुरना लागोनसै दा बेसे बुरजा मोनो देखायफिनसै आङो देखायफिनगोन नाया बोखांबाय नै मेंजोब्बाय सायखानोसै इयावनोथ' ओमफ्राय नै बुरजायैनो मोनबाय स्र'नो नै बेखौ माबानोसै गोरिखौ इयावनो दोनसै हा आरो बेखौलाय मानो नांबावगौ मेंखाजोब्बाय आखाइजोंसो बांसिन मोनदों ओमफ्राय जेयाव सायनानै लाग्रोनोसै बाजै मोनावनो सायनानै लांसै आं नै बेखिनिखौ सायनानै लानोसै ओमफ्राय नै बेखौ दोनथ'बाय नै फिनानै बिराद बुरजा बायदि आरो नैबे आधा केजि बारगोन ना सेरसेयानो जागोनदां जायाहाय 3 पवास आधा केजि जानो हागौ आरो ओमफ्राय नैबे सेरसे जागोन ना जायाथाय हा र' बबेयाव जिरायगोनथाय दा ओइ सायावलाय गावसोर गुरनायखाय गावसोर जायो माखौ नोङो हरगोन ना हरा मा होनबाय थादों नै सासे बोरियाव ना बिफैदों जोंहा बे एसे खस्थ' खालामनानै फायलुदनिफ्राय लाबोदों एसे गोजान लोगोफोर आं ना बोनानै फैनानै न'आवनो बारियाव थास' दंमोन ओमफ्राय बेखौ थास'खौ दाननानै लायबाय आङो दाननानै नै थ' रुगासिनो दं दाबो दुगैबावाखैसो आङो अमाफोरखौ सेस अमा हांसो आदार होनानैनो ओमफ्राय दा बे थास'खौ दाननानै लायग्रोबाय आङो लेथ्रायावनो मावनानै लाखानोसै होननानै ओमफ्राय बेखौ आङो थ' गिदिराव जानखाबाय बेखौ रुखांबासो दुगैसिगोन आङो रुखांबाय माने बेखिनिखौ थ' होजोबबाथाय दुगैनोसै आरोना अमाया आदार गैया गाबख्रावगासिनो दङ नाखौबो ओइथिं फोराननानै दोनबाय आङो ओमफ्राय माखासे गोथांखौ जियायनानै दोनबाय ओमफ्राय बे थास'खौ रुखांबाथाय दुगैनोसै आं आरामनो हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय लामायावनो दा जोङो नै आफिजों आङो मिलाव माइ लांदों आरोना ओमफ्राय लामायावनो दिनै भिडिअ लाबाय ओमफ्राय लामायावनो बयखौबो बरायना लाबाय होननांसिगोन जोङो माने दहाय फुङाव ना बोदोंमोन ना ओमफ्राय बोखांनानै दा ओमफ्राय थास'बो रुदोंमोन ना आङो थास'बो रुखांबाय ओमफ्राय दा जोङो माइ मिलाव हैनो होननानै
बस्थायाव लाबाय आरोना ओमफ्राय साइकेलाव लादों आरोना बस्थायाव लाबायसो होनफ्लांबाय साइकेलाव लाबाय आं बस्थासे ओमफ्राय बाइकजों बस्थासे दोनैनो होबाय ओमफ्राय आफिया जि खस्थ' मोनखादों बेसेरा बस्थानै लाखादों इथिं नुदोंना नुवाखै नुदों साइकेला फिसाथार बेसेराय मानसियाबो जि खस्थ' मोनखादों मेंग्लिखाबाय ओमफ्राय दा नारनो लामायाव नारलांबाय थादों ओमफ्राय लामायाव मेंनानै दसे थाथ'दों आरोना दसे रेस्ट लानानै नारलांबावनोसै जोंहा माने सोरबा सोरबा टमटमजों लाङो आरोना ओमफ्राय अट'फोरजोंबो लाङो जोंहा जेनेबा बारा गोजानबो नङा नालाय ओमफ्राय लोगोबो मोनबाय आफिजों आङो ज' नारलांसै होननानै लाबाय आरोना नारलांजासिगोन खोमा थ'दो होमबा नारलांबाय थानोसै आफिया ओइ नारलांगासिनो दङ ओमफ्राय आंबो मोनफैबाय आरोना जायगासिम नै आयदै माथो दरजा बन्द'सो आंसो खुलिनांसिगोन आफिया बेसेराय साइकेल गावनासो वेटआ बांसिन ओमफ्राय मोननै गावासो सिगां मोनफैग्रोलायदों आंनि र' आं खुलिग्रोनो र' आखाइ सादो आयौ खाथा ए र' साइकेलफोर मानसियानो गैया खोमा मा जागोनसै दिनै सौखानो मोनाबा थाङाहाय मानसियानो फैबाय थानो बायाखोना रावबो गैया र' जों सानैना जाग्रोखागोन नेबाय थाबा दे रावबो गैथ'आ नै खालिसो नङाबा सान्दुं गोसा बिराद माबा जानानै मानसिफ्रा सौग'बायाखै गोबाव जाबायना आयौ बेसेरा नायनानैसो थाबरन भिडिअ बानाय दे एबार मोनफैबाय र' जिगोन बोरैबा आंहा साइकेला इदि बोख्लायनो हायाख' नै जि खस्थ' जाखायो र' नैजि जियो ओइयाव आं गाबथागोन दे आथिङाव नांबालाय नाङा आं बस्थाखौसो सेभ खालामदों माने आंहा साइकेला बेसे खस्थ' इदि बरननो माइखौ सुखांबाय जोङो ओमफ्राय आं दा इयाव गाखोनायनोसै बेसे जायो वेटआ नायनोसै आं 59 हो 59 आयु बारासो जाबावबाय बाला 59 जाबावबाय दाख्लि 58ल'सो ओंखारदोंमोन सेरसे बारायबाय थासिगोन नामाब्रा माइ सौग्राफ्रामबो दय मिलाव माइ लांनाया मानसि गैया आरोना माइ सौग्राया मानसि गैया ओमफ्राय आं नैबे आइ बिखुनजो जानाय नङा आरोना मदुफुल लांनो होननानै फैदों नै दाउजों रुजानो मदुफुल फिथाइयानो बेखौनो लांनोसै ओमफ्राय दा मोनायावसो सौना होफिनगोन होनदों आरोना 6थासोआव ओंखाम ओंख्रि संखांनानैसो फै होनबावदों माने दा आङो जगार खालामजोबनानै थांफिनगोन आरो दा इसोरनाव मदुफुलखौ लानानै थांनोसै मदुफुल बिदिनो मानिमुनि खिफि बेन्दों ओमफ्राय दाउ बेदर रुगोन आरोना बिदि जानो लुगैदों बिदि रुनानै जानोसै बेखौ खानानै लाग्रोना हाननोसै बे गोराव बे बुरि इयु गोजौनासो साबसिन माथो आयु लोगोफोर दा मोनाबिलिनि 6:30 जाबाय आरोना ओमफ्राय बे माइ सौग्रा मालिकआ फन हरफिनबाय आरो जोंखौ माइखौ दिनैनो सौनानै लाफैदो होननायखाय जोङो माने ओंखाम ओंख्रि फोमोननानै आफिजों आं थांफिनबाय आरोना माइ सौनो होननानै मोनाबाय दा 7थायानो जासिगोन ओमफ्राय ओरैबायदि गरम जेब गरमनायजोंनो जेबो आखाइ गोलावफोरबो गाननाय जायाखै गोलोमजोब्बाय ओमफ्राय आफिजों आं माने मोनाबाबो सौबाय आरोना 7थासो जाबाय जेन थेन सौग'नो हाबाथाय लांनायाव गाबोनफोरबाबो लांसिगोन होननानै सौना लाग्रोबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ माइ सौनायावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगो